नै दाबो एसे एसे गबायानो दं माथो थैयालाय गगायाखै बोरो हुगारनानै आं बोरो जाबाय दांनाङा सायो। बिमाखौ फन खालायनांगौमोन। सुदेमखौ फन खालायनाय मुलि लाबोनो हो सुदेमखौ। थां फन खालाय थां। माजों फन खालायनो आंलाय मबाइलानो गैया। देलाया दं खोमा थां न'आव। देलायनि मबाइलजों फन खालाय थां। दा आरो मायबासो जालायगोन, इनफेकसन जागोन। थैया बुरजायैनो गदोंमोन ना, गाराय सारायसो जागोन। थां बिमाखौ फन खालाय थां। माबा लाबोनो हो, मुलि लाबोनो हो, एन्टिबाय'टिक नङाबा मायबा। मोनथिगौ दे बिनो खोन्थाहर गन्थंनिफ्राय थै गदों होननानै। मा गन्थंनिफ्राय थै गदों मा होननांगौ? गोग्लैदो होननांगौ नामा? औ गोग्लैदो, गोग्लैनानैनो जादों होननानै बुं। बे माथो बुङाखैयानो माथो आबाया मा जानाय? आबौ आबौ मा जामारनाय? सोरबा बुनाय नामा नों आबौ? दिनै खिन्थानाय जों रावनावबो खिन्थाया दे। माबोरै जानाय बुंनाय? आं खिन्थाब्ला आंखौ बुबावगोन खोमा गाबोनबो। खिन्थाया आङो, खिन्थाबानो बुगोन होनना बुंदों। आबौ बुङामोन सना मा जामारनाय? सोरबा बुदों नामा नोंखौ? सोरबा बुनाय बायदिसो मोनदों आं। बुदों आबा सना? सोर बुनाय बुंनाय? बुआखै। आबा सना गुथाल सोरबा बुमारनाय नामा नोंखौ? बुंनाय, आं बुनाय बायदिसो मोनदों। स्कुलाव बुनाय नामा सोरबा लोगोफोरा? हो आबा बुंनाय। बुआखै। गिदों नोङो खिन्थानो? हो गिदों? गियाखै, उन्दुनोसै आं। रादाय फिसा बेखौ सोरबा बुदों बायदिनो मोनदों आं, नङाबा बे बेबायदि खालाया। आंबोथ' बेबायदिनो मोनदों आयै। खोन्थायाखै बियो गिनानै। सोरबा बुगोन होनना बुंदों खोमा। बुदोंब्लाबो बे स्कुलनि गथ'फोरानो जागोन बियो। सोर खर' गाज्रि गथ'आ बुखौ आंनि फिसाखौ? आबौ देनाय खिन्थानाय आबौ, सोर बुनाय खिन्थानाय? बुआखै रावबो, थांसै आं उन्दुनोसै। नुदोंना आबा बेयो बेबायदि खालायानो ओरैनो, सोरबा बुदों बेखौ। बाथ्राखौ खबर खालायनांगोन मा जानाय। बेनोथ' सोर बुनाय बे गथ' फिसाखौनो? जे बे गथ' मानसिखौबो सोरबा बेबायदि बुयो? जाया जाफ्लाङा मायबा जानाय मोनबा मा जागौमोन दे। सुदेम फैबा खोन्थानो हानाय दे बियो, बिमानो खोन्थागोन बियो। नों थां सुदेमखौ लिंहैथां माबोरै फन खालायनानै मुलि लाबोनो हो। र' थांनि आङो, देलाय मोननाव थांनि। देलाया दंना गैयाथाय? गथ'खौलाय सोर बुखौ बेबायदि थै गलायनाय? सोरबा बिसोरनि स्कुलनि फरायनाय उन्दै गथ'फोरा बुदोंबाबोलाय बेबायदि बुयोना सोरबा? मास्टरफोरालाय रावबो नुवाखैना, मानसिफोरा रावबो नुवासै बेखौ बेबायदि बुनायाव। थै गलाय होदों गथ'खौ। है बेबायदि आरो जायोना स्कुल गंसेयाव? गथ' सासे बुजाना थैलाला लिलि गनानै गन्थं बायना फैबा बे बेबायदि थैलाला लिलि जानानै फैदों। रावबो बे स्कुलाव रावबो मानसियानो नुवासैना बिखौ बुनायखौ। बेबायदि जायो सोरबा? आं मोनथिगौ बुदोंआनो, नङाब्ला बे बेबायदि खालायाथ'। दाखालिबो बेबो गोग्लैनायाव खिन्थाना लाखादों बियो। गोग्लैबा गोग्लैना मायबा जादोंबा जादों होनना खिन्थाना लाखायो बियो। बुजानायखायनो खिन्थायाखै बियो। मानसिलाय दंना गैयाहाय बिसोरलाय? ओइ देलाय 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 ओइ देलाय आयं गैमारा खोमाहाय। देलाय ओइ फैनाय आयं, माबोरै फैनाय? र' र' मा जाखोहाय आयं? जानायानोथ' देनाय नोमबाजैखौ फन खालायनाय मामारै नोमबाजैखौ फन खालाय। मा जाखो आयं? मायबा जादों ना मायो? ओइ जानायानोथ' जादों र', राजाखौ गुथालखौ सोरबा स्कुलाव बुदोंसो ना मायोथाय? गन्थंआ थै लाला लिलि खुगा मोखां थै गोजा। हे नंगौ? सोरबा बुनाय? सोर बुदोंनो? सोर बुदोंनो? बेखौनोथ' खिन्थायाखै बियो। सोरजोंबा बुजादों बायदिनो मोनदों, गोग्लैबालाय खोन्थाखायो बियो, खोन्थायाखै सोंबाबो। बुदों आरो होमब्लालाय स्कुलाव सोरबा बुदों खोमा। बेबायदि बुबाय होमबा फाफिफोरा। सोर बुनाय? सोरानि गथ'आ बुनाय बेखौलाय? गन्थं मोखां थै गलायनाय सोर बुनाय बेखौ? सोरानि फिसाफोरा बुनाय बे जोंहानि राजाखौ? अन्थाव बाथावनो गथ'खौ बुदों बेबायदि थै गलायनाय। एक आंसो सोबायगोन र', सोर बुनायथाय खबर लानांगोन र'। बेनोथ' गथ'आ गिना दं खोमा, उन्दुनोसै माबासै होननानै ओंखारलांदों, जेबोखौनो बुङाखै, गाबदोंल'। नंखागौ दे आयं बियो, सोरबा बुखादों बिखौ। र' स्कुलाव थांगोन र'। थांनांगोन र', खबर लानांगोन दे। देनाय नोमबाजैखौ फन खालायनाय, माबोरै फैनो हो, मुलि लाबोनो हो। बाजैनो मा होनना बुंनांगौ? बुजादों होननांगौ? नङा नङा बेबायदि बुंनाङा, खालि बुं राजाया गोग्लैदोंमोन खोमा, माबा थै गजोबदों, मुलि लाबोनांगौनो माबोरै होननानै बुं। माबा माबि जाजानो गियोहाय आङो, अबावबा गन्थंनि नाला साला मायबासो जाना थागोन। माबोरै मुलिखौ होनांगोन, नङाबा डक्टरनियावनो लांनांगोन। दाबो गबाय दङ थैया? नङा गगाबाय एसे, थेवबो एसे एसे माबोरैबा जाना दंना गनाय बायदि। दिनै नोम्बाजैखौ फन खालायनाय माबोरै? फैनो हो बिखौ, फैनो हो, मुलि लाना फैनो हो दे। औ र' र' आं मबाइलखौ लायनि। आंनि सना बायदि फिसौज्लाखौ सोरलै खोनसारा खर' गाज्रि माथा गाज्रि गथ'आ बुखौ? खेबसेल' मोनथिनो हो सोर बुदोंमोन आंनि फिसौज्लाखौ। थांनानै बिमा बिफाजों नांज्लायाबा मानसि नङा आं। माबायदि मानसिहाय बिसोरलाय गथ' फिसाखौबो बुयो। मोनथिनोल' हो सोर बुदों आंनि फिसौज्लाखौ। साला थै गलानाय बुदोंना गारखाया आंबो र'। दैसो गांसोबायमोन आं माबा। दिनै दै बथलखौबो लाबोनो बावगारदों आं न'निफ्राय। दा आरो बायहैबाबो 10 थाखा मानि लागोन दै बथलसेयावनो। दै गांनाय मोनसोदोंमोन आङो। ओरैनोबा दै थाबाबो लोङा, दैखौनो गाङा। दिनै लाबोखाय माबा गांनाय मोनसोदों। आंबो बावगारबोबाय थायो बुस्थुफोरखौनो मोनसे मोनसे। दै गांसोदोंमोन आङो, दालाय अबाव मोनलोंबावगोन? बै दखानावसो थांबावनांगोन। माबा बेयाव गस्लाबो सुयोना? गस्ला गस्ला सुयो, नाथाय हौवाफोरनि सुवा। हौवाफोरनि नङा र', हिनजावफोरनियानो। ओइ उन्दै गथ'फोरनि सुयोना स्कुलाव थांनाय गस्ला? माबा फ्रक ने गाउन? फ्रकआनो फ्रकआनो, स्कुलाव थांनायसो। सुयो सुयो, हिनजावसाफोरनिखौ सुयो। ए बेसे बेसेबां लायो? बेसे माने नायग्रोनांगोन माबायदिबा, सिम्पोल ना माबा गुदामफोर थानाय ने माबा बेलफोर थानाय बेबायदि बानायनांगौबा नायनांगोन माबायदि बानायनांगौबा। बै हाइ स्कुलनिया, हाइ स्कुलनि ड्रेसखौ नुवाखै होमबा? अबे गंसे हाइ स्कुल मोनथाय? बै बे मेन हाइ स्कुला। अ मेन हाइ स्कुला। औ बिना गथ' फिसाफोरा गानोना हिनजावसाफोरा बै फ्रक बायदिया। औ औ बुजिबाय दे। बेसे लागोन? माबा आखाइ गोलाव ने आखाइ गुसुं? बेखौथ' मोनथियालै आं, आखाइ गोलाव नांगोन ने आखाइ गुसुं नांगौमोनथाय। बै माबाखौनो हो, नैसेसिम मिडियामखौ हो, नैदियाव नैसेसिम आखाइसिम। नोंनि बायदि, नों दा गाननाया नोंनि आखाइया जेसेबाङाव दङ एसेसिम होबानो जाबाय। औ औ बेबायदि। औ जागोन दे, बेबायदिबाबो जागोन। 300 लागोन। बाबरे, सुनायावनो 300? औ स्कुलनिया एसे खस्थ' जायोना, कलारबो होनांगौ। दे होमबालाय गाबोननो मोनगोन ना गस्लाखौ दा सुबा? गाबोननो जानाय नङा, साननै लागोन। साननैयाव जायाबोसो जानो हानाय, सानथाम बा सानब्रै लायो। एसेबां गोबाव? औ गुबुननिबो दंना। सानथामाव जानायखालाय। औ देनाय हाबोलाथाय थाब हरनो नाजागोन आङो। देलायसो माथो, मानो फन हरबाय थाखोबा देलाया? हेल' देलाय, नै आं एसे बिजि दंमोन, मानसि फैदोंमोन ना बेखायनो हमनो हायाखैमोन। देलाय नङा, नै आंसो न'आव फै। माबारै? माबोरै न'आव थांनांगौ? माबाफोर जादों नामा? ओइ माबा जानाय माने माबा, नों माबा लाना फैनाय, मुलि लाना फै। मुलि? मा मुलि? मा जादों? माबाफोर जादों नामा? सासे लोमजालायबाय नामा? मा मुलि नांगौ? दे नोङो माबा मुलिल' लाना फै, माबानि नै राजाया गोग्लैदों। गोग्लैदों? बुथारा नामा? माबोरै गोग्लैखो बिलाय? मोजाङै बुंनाय, मा जादों? ओइ स्कुलनिफ्राय फैनायाव अबावबा गोग्लैदों ना मायोथाय, खिन्थायाखैबो, गाबबाय थादों, थै गजोबदों गन्थङाव मोखाङाव। मुलि लाना फै माबारै, नोङो फै। मा थै गदों? दाबो गबाय दं नामा? ना अबाव मानसियालाय अबाव दङ? उन्दुदों। आं नै देलाय मोननावसो फैदों नोंखौ फन खालायनो होननानै। मुलि लाना फै, डाक्टरनि सिगाङाव बुंनानै गन्थङाव थै गदों होननानै, गोग्लैनानै गदों होन। माबोरै जालायखो बेलाय? गोग्लैनानै गन्थंनिफ्राय थै गबाय, माबायदि जानो मोननाय बेफोरो? र' र' आं थांनि र', नों एसे दै गुदुंजों सुनानै होनाय आयै। र' आं थांगासिनो र'। दे फै, गोबाव खालायनो नाङा। औ दे दे, थांगासिनो आङो। दे। फैगोन ना बाजैया? औ फैगोन। थौ नाय आंबो थांनि, नायनो मा जादों बाबुआ। अ फै। दासो गोसोखौ गोजोननाय मोनबाय आं एसे, रजियाबो थांगोन होननानै बुंनायखाय जेबो टेनसन गैला। रजिया ओंखारबाय, दादै ओंखारबाय, आं आरो ड्राइभार, जों साब्रै ओंखारबाय, टेनसन गैला। नांगौ नांगौ मानसिफोरखौ मोनखाजोब्बाय, जेबो साननांगौ गैला। दा खालि थांनोल'सो नांगौ। थांनायनि थाखाय रेडि जाखाबाय। सुदेम, नोंनिबो गाज्रि समा सफैबाय आरो आंनि मोजां समा सफैबाय। दानियाबा नों गाबदो आरो आं मिनिगोन। आंखौ गाबहोदोंमोन ना, दा गाबनाया नोंनि सम जासिगोन, मिथिबाय? एबार आं मिनिगोन, नों गाबगोन। सुदेम, बिराद खुसि मोनखादों आं, आंनि साननायफोरा जाफुंजोबसिगोन, रादैखौ लायनो हासिगोन आङो। गोसोआ गिनानैसो दंमोन आंना, थांनो गोनां समाव आं रावखौबो मोननाय नङा होननानै। दादैजों आंजोंल' थांब्लाथ' एसे माबोरैबा जागोन ना। नाथाय रजिया थांगोन होननानै बुंबाय, बेसेबा गोजोनबाय आङो। दाखालि आंहा मोनसेल' खामानि दङ, थांनाय डेटखौ फिक्स खालायनांगौ माब्ला थांनो। आंनिबा नेक्स्ट उइकआव, नेक्स्ट उइकनि माला थांनाया हामगोन? दिनैथ' जेनेबा सानडे जाबाय, थार्सडे खालि थांसै नामा? थार्सडे खालि औ, बेखालिनो थांनांगोन। रजिखौ थांनायनि सिगां सानसे लिंहरबावनांगोन आरो दादैनो खिन्थानांगोन दायो थार्सडे खालिनो थांनाया हामगोन होननानै। औ औ बेबायदिनो खालायगोन आं, थार्सडे खालिनो थांसै। सोर सिख्लालै? बेलाय माथो रजिना फजिसो खोमा, बे रितुमोननि अफिसाव मावनाया बेनो नङाना गोना गोलावा? हा बेनोथ' नंथारगौ, बे गोन्नायानो गोलावथार दाउब' बायदि। गोन्नायानोखि सोरबा बेबायदि गोलाव जायो, दाउब'निख्रुइबो गोलाव जिराबसो। र' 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 मा खालायनो फैदोंमोन बेलाय? अ रितुआ लिंदोंमोन खोमा। अ आमखिया थारमाने बेखौबो लांफागोन सानदों खोमा रादायखौ लायनो होननानै। बे गोन्ना गोलावखौबो लांफानो नागिरदों। थांथ'लै जायखिजाया बिसोरनो गोन्ना गोलाव थाङो, गोन्ना गुसु थाङो, खानि थाङो, मानि थाङो, जाय जेरै थाङो थांथों, आंथ' थांखाया। आंथ' दायो जुदि रितुआ होनो बुंखागोन, दे थांगोन दे थांगोन, माब्ला थांगोन डेटखौल' फिक्स खालामाय होननानै बुंखागोन। होनबासो सोग जानाय नङा। आंदि मा साननानै दङ दिमागाव, हाला माव फाला फाला। ओंखार ओंखार जाय जेरै हागो ओंखार, थांखालिसो मोनथिगोन नोंसोरो। थांनि र' सोंफ्लानि बे खानिखौ मा मा रायज्लायनाय, माब्ला थांनो नागिरदों, मा खालायनो नागिरदों, ओरैनो सोंफ्लायनोसै।